tabuk tipralan santani bobo kabang ma jonokon rok yathek sokha guli nangbai kha khwai rogo kabang ma borok bujaka tokthar jaka CA ni andolon bo jonokon nokono সময় অংক্লক অংশরে জনগণ লিডার নি লগন তঙ্গো দফানি সার্থেন তঙ্গো ফিয়াবা অ জাগাও চিনি লিডার রক্সিসং ঠিক রে সঠিক নেতৃত্ব করিনি বাগৈ आ लिडार न जों थान्दै रहरफानो शेष पर्यन्त हुंकांके तिप्रालेन কক सावै केबो बाय एलायंस खाया जों सबा खायथानाय हिनि सावै लास्ट हुंकांके खुद तिप्रालेन साननायसासि तिप्रालेन ओ विधानसभा थां सारा गया विधानसभाल बाद्रस देता हुंकांके गामि फाइसदसि सारा गया तंसु अन्य कक्से साइबा तंसु ताबो हुंकांके पाराव रेगा तांग्रनानि गय बागलायनानि हातान लायनानै आबोनो सुदा सिररा गियां तंसु मसासे सिनजो सोङै थांसु बायसि तारमाने आज जों मसा सनामै मसा हिनि चङै तंगना मसा सोङिया ब सिनजो सेसि नील वर्णनि सियाल हायसि नील वर्णनि सियाल न बलंनि राजा हिनि वानस गइनाय ओ नील तयानि नील दुबि होइनाय आ सियाल गोख्राङै थांगांके बामो अन्य रकम जीव जन्तु नाय हाय हिनि मसा पर्यन्त बनो किरिजागै तंखा फियाबा वातै वाफ्रंके बिनि बसागनि नील वर्ण कमावै थांबायका सियालनि रूप नुकजाखा हेंके ठीक अमा चिनि बिसिङावबो नील वर्णनि सियाल हाय चिनि लिडारशिप रक गोबां मा तंमानि बागै बनो सिनियावैनो जों फलो खायमानि बागै बा लिडारशिप नेतृत्व करैनि बागैनो जों तिनियाव माहायनि दं गौर जागा जों आइयो सालायमान दंगो जों अ जागाव खरकसे लिडार नांनिनाय गुबै लिडार फाइट खेनि जेट लिडार तिनि पाताल कोन जमातिया बहाय एकटा गुबै लिडार जों नुबै दंगो प्लास ते कायसा कम गाके लिडार प्लास तिनि राजा सालसा अ हावो तेवेसा सेंपाको गै चिनि बागै बासानाय बजेदिनो बासानाय आदिनो के चिन दफरक मुक्ति माननाय आइनि बुरा बिचो साइक्लामा दं नाना थागो सम तिनि स्वयं बुबाग्रा कांग्रेस या करिनाय तिनि बरकनि बागैनाय सरासरि फाइ साइ दं भाइका चिनि गोबां नेता दंगो चिनि बुबाग्रानो सावक बरक मानिया बिनि बैकग्राउंड नि कारणे आओ तबिन दोष करे आओ बगसिन दंगो हाइपानो কক बरक माननाय चिनि तिप्रासा लिडार खरब बुसुक जारा दखना हामजाय सानाय र जों तिप्रासा हिनि खाकला बुथागै सारा चिनि बलं मन्त्री मेबर कुमार जमातिया जों तिप्रासा हिनि खाकला बुथाग सारा या ट्राइबल नि साइमा दं जनजाति नि साइमा दं बाद बाकिनो तो बाद न रखा जे दखना हामजा कुक नै हिनि साना बसि तिप्रासा हिनि गसरा गया बसि तिनि तिप्रासानि बाङैनाय जायका प्रोजेक्ट न पर्यन्त तिप्रासा साथन हिनि रिया वानसानो से फालै मारो जॉइंट फॉरेस्ट कमिटी नि कुटी नि रां न 11000 कोटी नि रां न ताबो ओरियन सिक्युरिटी लेटर न तिनि फालै मारो तिप्रासा न रियावैनाय वानसानि बुको गतगै मारो दफा हिनि सानायसि तिप्रालानि सानायसि साधारण बलं न पर्यन्त रक्षा खैमालि आइसि साधारण स्टाइफेन न पर्यन्त रक्षा खैमालिया आवन बागै सठिक नेतृत्व नांगौ एंका आ जे नेतृत्वनि गुना बोलायगोना आबो एकमात्र सिनि बुबाग्रानि बिसिङाव नुकजागो तामनि बागै हिमाला गोबां जागान जों नुखा जों अमुक पावर फाइखे अमुक खायनाय जों हायके जों दल बां हायके जों अमुक खायरनाय हाय खायरनायनि सामान नुगो फियाबा पावर फाइमानि बा दल थुमै रमानि परे गांके साधारण जनगण पर रनाला हासल लेक नों साबो हिनि संग्राव सिनिया जों थांग्राव हायसि गोबां बरक एनसी देवर मा गोबां बरक एक बुद रै होबायका सिनिया ताबो मेबर कुमार जमाते कम बरनो सिरिया थस बिन बाय गोबां मा नक सक्सा जा कोने किसु फाइट खैगायसि हेंके ताबो अ जागाव बुबाग्रा हंगाके पहिला जाति उलो पार्टी पहिला जाति उलो बदल तिनि बुबाग्रा नाय दे आं पावर फाइखांके उमुग नरन खायरनाय आं न क्षमता रहदे आं नरन हायके रै फैनाय आइ हिनि बुबाग्रा कोनो समय कक थाइसे सामान नर खखनाका ताबक जरा बुबाग्रा कोनो समय न नरन हायतिरनाय आन क्षमता रहदे आं न पावर रखांके दल थुम रखां नरन हायरनाय हिनि कोनो समय ब गसियाको फियाबा गसियाफनो 28 বছর রমাইনাय जेसिनि ब्रु रियां रक न दिनै सीपीएम आमलबो केंद्र कांग्रेस सरकार ताबो बीजेपी फाइमान परेवबो फुटबल हायके यांगैसे थुङै दं अथच त्रिपुरानि बरक 28 বছর रमाइनाय मिजोराम गभर्नमेंट बाय त्रिपुरा गभर्नमेंट फुटबल हायके बरन थुङै दं आ फुटबल हायके थुङ तमान न ताबो बीजेपी रक सानै जों बीजेपी सरकार फाइस रोदनै 2000
14 লোকসভা বিজেপি সরকার ফাইজা পুরোনি সমস্যা বক্র সমাধান 2019 नि लास्ट दिगो समस्या समाधान 5 বছর পরে 23 লোকসভা সরকার ফাইন পড়েছি ত্রিপুরা রাজ্য বিধানসভা বক্র 2018 আবনি 14-15 মাস পরে বসে পুরোনি সমস্যা সমাধান আর আবো जों বিজেপি সরকার খাইরো হিনি বরক সাপানো বিজেপি সরকার খাইর মানে ক্লাইছ গিয়া বাহাইকে যদিনো বিজেপি সরকার যদি পুরোনি সমস্যা সমাধান খাইরে মাকাঙ্কে বিজেপি সরকার ন ববাগ্রা ব্রুরংনি গানাव थां बासायाखौ 1 मास सिगां बरनि रेशन बन्द खायरखां আর রেশন বন্ধ খাইরনাই রাজ্য সরকার বাই কেন্দ্র সরকার সব বিজেপি নি সরকার আইপিপি নি সরকার বরক রেশন বন্ধ খাইরকারি আং চারলিয়া বরক জাসা জাগাবন ঠিকে থৈথাंबायसं কিন্তু বা মিজোরামও কিফিলি রহনাই বরন বাসর হরকা টর্চার খাইকা ফিয়াবা যে দিন বুবাগ্রা थां बासायखा मानि बरक न नों कोनो हासिं कलसाफानो बरन जागारियावै नों नरै मांगला बरनि बागै नों रक खामा खायनाय हायांगांगा चबा कतर रंनाय हिनिने बुबाग्रा जे दिन थांका बिन थानि कोनो पावर बक्रै ताबो बिनि थाने आं सरकार फाइगांके रियां रन खायरनाय हिन बसाया हाइपनो बतिनि थाङै लराय खेमेनि बाय दिलियो कयेकबार ब निजेनि खरचा बाय थाङो फाइट खेमेनि बाय दिनि बुरोनि समस्या समाधान खायरेका बुबाग्रा थाङैके बिजेपि र खायदे रखामं रिया कोनो समय किरि जागैसि खायमारो बुबाग्रा थांकाबा म खायांगा गलसिनि समर्थन मालियांनाय खायनिसे दिनि मा खायो बायद खायका बुबाग्रा ठीक माइ खायनाय सीएनि बाङै बुबाग्रा आन्दोलन खायतो माने एनआरसी नि बाङै केस खायतो माने ओ केस खायमानि जागाव ताबो लकडाउन चलै तमै साबो केस स्थगे या प्लस ओ जागाव दिनि आ एनआरसी केस खायमानि न बुबाग्रा न साका कांग्रेस पार्टी नेशनल पार्टी खायने हिंगांके ओमो एनआरसी हिनि मांगला निजेन दफान बाय कक साय मांगला बुबाग्राफोर साका मेघालयनि कांग्रेस खायने रक बीजेपी खायने रक जदि निजेन दफानि बां कक सायमानो मणिपुरनि जदि दफानि कक सायमानो मिजोरामनि जदि दफानि कक सायमानो त्रिपुरानि वानसारक जदि कांग्रेस बीजेपी खाय वानजेनि साथे कक सायमानो गे जों त्रिपुरा साला तां बागै जों बयनि बागै हामिया साफर निजेन बागै लतान बागै जों सायमिया तंनाय आ ककनो बुबाग्रा प्रश्न खायका आमा हायखायनो सिनि गोबां मा लिडार रक गोबां मा सिन त्रिपुरानि नेता रक दफानि कक सापनो पजिशनाव थांप्रं गांके आनि पजिशन रखा खायना नांनाय हिनाय ok saragya Radha Saran Deborma ADC ni CM botini chini ADC wo block no beaini babe chalu khainai chini ADC ni 100 point roster khainai 100 jona panchayat secretary mana jagawa chini borona 30 jona romani no birodi khairagya karon bo CM no rijangnai nini kabang mama haike chini deprive khai tongmano kok saragya tini mebar Kumar Jamatia boti pralen porjonto sandaglia NC Deborma निजेनि त्रिपुरालेनो विधानसभा थां सानरागलिया किन्तु बुबाग्रा बनि पजिशनाव तंगै बसानै खुनु काइसि सानि आंका आमाहाय पार्टी नां लाथिरनै कइला जाति उलो पार्टी आबनो बनि आइडियोलॉजी बाय कम्प्रोमाइज खायां माने एकटा प्रमाण प्लस बतिनि आंहायके रनाय नि साया आंहायके रमानि परेसे बइसे मा सावजे बुबाग्रा इ करियां रने समस्या समाधान खायरेका এই কমনি সমস্যা সমাধান খায়রেকা हिनै जोंसि मा सावगायसि इनका तिनि बायराव चिनि बर हाजार हाजार कसाखा कोरोना पेन्डेमिक नि समायाव जे जागा गभर्नमेंट नि दायित्व तंगने बरनो ट्रेन बायना हरनाने गाड़ी बायना हरनाने बरनि समस्या समाधान न खायनानि बागैनाय किन्तु सरकार मायरंसा सारखा चारिया फैलाव खै तंमायका गाड़ी रोखा रैया ट्रेन रोखा रैया ताबो गोबां राज्यनि कसाजाक मानिया किन्तु चिनि बुबाग्रा जखन नरक सरकारि आंका निजेनि रां बाय खाय फुनुनाय हिनै जखन बास रोखा ट्रेन रोखा सरकार बायदमै खायमार खाबले नकाबो सरकार न रोहिनता हिंदाइसि যখন যে পইলা প্রেসার রাইনে চেংরানাই বনস রহিমা হিনাইছি বিন কারণে সে বখাইয়াকে কোন দিন বড় খাইগলা আ জিনিস ন সং বখরগ তন্না নাংনাই ইনকা অমাহাই লিডার অমাহাই ব্যক্তিত্ব আবনো সং তিনি মানখা তিনি বুবাগ্রানা সং তিনি মানখা তিনি দফানি সারতে তিনি স্বয়ং নরক নগৈ তংনা সোশ্যাল মিডিয়া नि बिसिंतै नेट नि बिसिंतै सारा तिप्राइजो आबनो हामजाबैनो चिनि तिप्रा सरक ताबो जतन बुबाग्राना लगारनान तिया तामो कसा कुफुर कोन हिन्यावैनाय जों जातिनि बागै से पयला अनसंनाय पार्टी जैसे बनंग तंथं बुबाग्राना से चिनि पावर जों आसुग्रनाय चिनि दफानि बखरग जों बन तेबे से किफलिक तो बनाय आइके चिनि हामख्राय फैनाय आ वान सक मुं किन्तु चिनि जत तिप्रा सर वान सक जा हायफनो लॉकडाउन नि बागै जों काहामके जों प्रोग्राम खालायमिया जों नायनायखा गभर्नमेन्ट तंनाय बर गभर्नमेन्ट नि रुल्स न माने ओय बर मीटिंग मिसिल खायांगना नांमाने किन्तु गभर्नमेन्ट तंथ तै बर कक काम सायनाय मिसिल बर खायलाय तंसिन तो जों खाया बरक जे समय मीटिंग मिसिल खायो आ समय जों माइरं बागो बरक जे समय मिसिल मीटिंग खायो
आसामै जों बय करै न नक तांलियो आसामै जों बयनो सुबाखा किन्तु जों सरकारनि रांनि बायो निजेनि रां बायसे जों सुबाय दं बर'के सरकारनि रां न सुदोसे 3 कोटी 15 लाख एसटी कर्परेशन तिखलाय माने बयनि एकाउन्ट दायर नाइन साइसे दायरिया वइनासे सकलायसे मनबाय साइखिबो नंखौ अ जागावनो अ जे कग्र न आं कताल बाबे जे सामान्याव किन्तु जतन बखर दं बुगिन दं हाइसि आवन बागा कग्न कताल के सानन नांगिया तामके अ जे चिनि जे बोबाग्रा जे संग्राम खाय दं माने आ संग्राम चिनि बाङै संग्राम खाय दंगो चिनि बाङै बोबाग्रा संग्राम खाय दं माने जागाव जों बन लगेरना सिमेसि मन लगेरे थानिबो मन लगेरना निकाके चिनि संगठन मजबूत ना नांनाय चिनि अर्गानाइजेशन मजबूत ना नांनाय बन जे बामसावै तंनाय बन बोबाग्रा जोंसि बामसाय मा तंनाय चिनि बाङै बकक साना निकाके मन जों यागारे काके खिगलाय जा काके बाबु कक साइमांगला मन बामसाना निकाके चिनि याग मजबूत ना नांगौ चिनि पालनि याग मजबूत ना नांगौ जों जतन हामजाग हिनपनो बुखौ बाय हामजां बाय सामं बाय हामजां ना निकाके जों सामंगा फुनंनाय जों मरनो सामं फुनंना निके जों संगठन चिनि मजबूत खाय नांनाय चिनि जत समर्थक कर्मितनाय रक तेबो जों याथे कराके बासन नांनाय आवन बागै दं जों ब्लक कमिटि होइते सुरु खायनाय बुथ कमिटि होइते सुरु खायनाय गोबां कमिटि रनो जों फाइनाय साल दायित्व बिसिङावबो जों आपनो मजबूत खाय इसानानि बागै जों शुरुआत मा खायसिने एसे केते कायसा पक ताबो पाइथा गां मन सानाय जों फाइनाय साल 19 तारिख आगस्ट 19 आगस्ट चिनि बुबार बीर विक्रम किशोर मानिकने जे आइमा साल आ साल न जों हम दगम के पालायने भाई के पालायने अब तां साइमिया को अब दल सारायनो भाई के पालायने आ साल पालाय थानिबाबो कायसा पक मान खां जदिबो कक खेरेक सालिया हायबा किसा मा ससने चिन दल नि बिसिङाव आईपीएफ तिरक खनाका ताबो बोबाग्रा बीर विक्रमनि बरक ताम आसाइमा साल पालायनाय बेलाय काहाम तक आं बेलाय के वेलकाम खायो बरक अ सामंनो ताबुं एसे 27 बছর सिगां चें खांके जाखामो किन्तु तामनि बागै तिनि बा बरक चें एत बছর बरक आ साल बरक मैतमाया ताबुक सुबरक मैतमानो राजनीतिक फायदानि बांफोर मैतमानका काहाम नंखायसि तामके बां बरनो सानानि मुसुंगो तिनो चिकन सबान बिसिं तां बरनो मेसेज रहन मुसुंगो नरक जदि सयसयनो बुबाग्राना हमजा खांके बुबाग्रा बीर विक्रमनि या प्रिनो जदि नरक फलो खायनानि मुसुंगो हुंखांके नरक जे बीजेपी जों 100 बाग बरनि लगा तंनाय जे बीजेपी चीन दफानो ताबु खायतंगो सन खायतंगो जे बीजेपी भारतनि अर्थनीति बायमानि कारण जे बीजेपी त्रिपुरानि आगामी दिनाव चीन त्रिपुरासनि दंशनि कारण जे आरएसएस आकारि फैदि त्रिपुरालन सय फुनपुरि तेसा अबश्य बरनो जों लगेर ना फार्स्ट नंबुबा ग्रा बीर विक्रमनि शुद्ध जन्मदिन जों रं फुलै मसाल केक सालायखें गैया जन्मदिन आफोरनो सार्थंनाय जे समय सय बनि न हारमं वान सं जों बाय थांगो बास्तबायन खायनाय आ बास्तबायन खायनायनि बागै सय लामा बरक किफिलि फायतं आबनो आं अयमुनारनाय बरनो बिसिंकै कामियाम सायाव जरा ताब लामा कराय तंनाय बरनो बा जागाव लामा करायवै दैबायसा बुबाग्रा बीर विक्रमनि जे हारमंनो आपनो बास्तबायन खायतनिबो बरक आगोगै फायतं बखाबाय खोबाय सामुंबाय आबनो कयैनो आं आनि कगनर पायरेसिनाय जतन खुलंखा जतन चबानि सिबाय बुबाग्रा यगलक्थं तिप्रा मथा यगलक्थं तिप्रा सदा तिन फियग जास्तं हामबायखौ सदान गासं हाय सिन मुंना लायना सिनि बिसिंगो खरगनै सिनि